हे लोगोफोर दिनैनि बे गोदान मोनसे भिडियोआवहाय नोंथांमोनखौ गासैखौ बरायनो थाबाय। स' लोगोफोर भिडियोखौ जागायनायनि आवगोलावनो नोंथांमोननि सेराव नैबे मोनसे इम्पोर्टेन्ट खोथाखौसो फोरमायग्रोनो सानदों। स' नोंथांमोना जोबजासिम खोनासङोब्लानो जाबाय। स' लोगोफोर बे बोसोराव आर.एन. फिल्म प्रडाक्शन बेनारजों दिहुनजानाय जाय थैसामथु आबुं बर' सावथुन। स' बे सावथुनखौ बङाइगाव इउनिभार्सेल सिनेमा हलनिफ्राय सोमदोन औवारी मुंनि सासे सुबुङा सिनेमा हलाव सिनेमा नायनो थांनानै बे थैसामथु सावथुनखौ माने भिडिअ खालामनानै भिडिअ केपचार खालामनानै गावनि औवारी ब्लग चेनेलाव हगारनानै होदोंमोन। दा बेबायदि हगारनायनि थाखाय बिथां सोमदोन औवारीया माखासे जुरिमाना होनांबाय होननानै मिथिनो मोननाय जादों। स' नोंथांमोनाबो निउसफ्राव नुखाबाय जानांगौ। स' लोगोफोर आं बांद्राय गोलावै बुङाब्लाबो सर्टैनो नोंथांमोननि सेराव फोरमायनोसै। बिथां सोमदोन औवारी मुंनि सासे मानसिया बङाइगाव इउनिभार्सेल सिनेमा हलनिफ्राय बे थैसामथु आबुं बर' सावथुनखौ माने नायनाय समाव भिडिअ केपचार खालामनानै गावनि औवारी ब्लग चेनेलाव हगारदोंमोन आरो बेखौ नुनानै आर.एन. फिल्म प्रडाक्शननि जाय बिगोमा रबि नार्जारी बिथाङा फोसावनानै होखादोंमोन जाय बिथांखौ हमनानै होनो हायो बिथांनो 15,000 रां होनाय जागोन होननानै। आरो बेबायदिनो मैया आर.एन. फिल्म प्रडाक्शननि हानजाया बिथांनि न'आव थांनानै आयेन बायदियै बिथांखौ साजा होआलासिनो माखासे सावरायलायनायनि गेजेरजों बिथांनि सायाव माखासे जुरिमाना फोनांनाय जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। आरो जाय भिडिअखौ खेबखोमानानै हगारदोंमोन स' बिथाङाबो गावनि दायखौ गनायनानै लाबाय। आरो रबि नार्जारी बिथाङा गावनि सावथुननि अनगायैबो माखासे गोबांथार बर'नि सावथुनफोरखौनो बेफोरबायदि नायनानै खेबखोमानानै हगारनानै गावखौनो दायनिगिरि खालामना लानाङा होननानै बुंदों। स' बिनिखायनो नोंथांमोनाबो जुदि सोरबाफोर फेसबुक इउटुबफोराव बेफोरबायदिनो सिनेमा हलफोराव नायनानै ससे क्लिप्सफोर हगारदोंब्ला नोंथांमोनाबो थाबैनो डिलिट खालामोब्लानो जाबाय। नङाब्ला नोंथांमोनाबो खैफोदाव गोलैनो हागौ। मानो होनोब्ला माखासे मानसिफोरखौ गोबांथार फेसबुकाव बेफोरबायदिनो सिनेमा हलाव नायनानै सिरि खेबखोमानानै बिदिनो सर्ट क्लिप्सफोरखौ हगारनायखौ नुनो मोननाय जादों। स' जाय बेफोरबायदि हगारदों बिथांमोनाबो एसे बुजिब्लानो जाबाय। मोनसे सावथुनखौ आबुं महर होनो एसेबां खस्थ' खालामनांगौ जायो आरो माखासे गोबांथार रां खरसा जायो। स' बिनिखायनो नोंथांमोनाबो एसे बुजिलायनानै सावथुनफोर नायोब्ला बेफोरबायदि खेबखोमानानै हगारनाङा। स' लोगोफोर दानिया फैदो मोननैसो आपडेटनि सायाव। गिबियावनो दङ UN क्रिएशन बेनारनिफ्राय आजोलियां मुंनि मोनसे अफिसियेल गोदान मिउजिक भिडिअ रिलिज जानानै थांबाय। जाय मिउजिक भिडिअआव फावखौ खालामदों फुजि बसुमतारी लोगोसे मिजिं बिथाङा। स' नोंथांमोना बे भिडिअखौ नायाखैब्ला UN क्रिएशन चेनेलाव थांनानै नायहैनो हागोन। आरो नेक्स्टआव दङ रंजाली भिडिअग्राफि बेनारनिफ्रायबो मोनसे हायाखै बावगारनो मुंनि गोदान मिउजिक भिडिअ रिलिज जानानै थांबाय। स' नोंथांमोना बे मिउजिक भिडिअखौबो नायाखैब्ला रंजाली भिडिअग्राफि चेनेलाव थांनानै बयबो नायहैब्लानो जाबाय। स' लोगोफोर दासिमनि सुंद' भिडिअआ बेखिनियानोमोन। जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लायोब्लानो जाबाय।